खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्ताहनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे अरुणोदय स्किमनि फैसा सोनायनिफ्राय जागायजेननानै दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन, रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना माब्लानिफ्राय दालि सिनि संख्रिजों लोगोसे नोंथांमोना थावखौ फ्रियाव मोननो हागोन, आं बिनि बागैबो आपडेट हरगोन। आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै दायो फैसा मोननो हागासिनो दङ, दा नोंथांमोना नैबे 250 थाखा फैसाखौ एलपिजि गेसनि थाखाय नोंथांमोना जा 250 थाखा फैसा मोननो हागोन, दा बेखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोननो हागोन। दा बिनिफ्राय नैबे CMAAA स्किमनि जोंहा गोदान एप्लाइ माब्ला जागोन, जोंहा दासान्दि रेशन कार्डनि KYC नि बागैबो बाथ्रा ओंखारना फैदों, आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय रेशन कार्ड जब कार्डनि गोदान एप्लाइनि बागैबो आरो बिनि अनगायैबो बायदि बायदि स्किमनि बागै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोनांथार आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय, गिबियावनो गासिबो नोंथांमोना गिबियावनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आरो जायफोर नोंथांमोना फेसबुक इन्स्टाग्राम नायो, नोंथांमोना आंखौ फेसबुक आरो इन्स्टाग्रामावबो फल' खालामबानो जाबाय। जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा फेसबुक नङाबा इन्स्टाग्रामाव नोंथांमोना आंनिसिम डाइरेक्ट SMS हरबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना लोगो लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन। दानिया आं नोंथांमोननिसिम फारि फारि खोन्थाहरनोसै नैबे अरुणोदय स्किमनिफ्रायनो जागायजेननानै। दा नोंथांमोना खोनादों जानांगौ खौरां बिजोङाव जे अरुणोदय 4.0 4.0 बायदि बायदि होननानै नोंथांमोना खोनाबाय थादों जानांगौ, नाथायबा बेबादि दिनैसिम जेबो ओंखारना फैथ'वाखै। जेनेबा अरुणोदय 4.0 जाबाय, गोदाननिफ्राय जोंहा जागायजेनबाय, बेबादि नोंथांमोना साननो नाङा। जोंहा बेबादि दायो जाथ'वाखै, जेबो जोंहा गोदान एप्लाइ जाथ'वाखै अरुणोदय स्किमनि। दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरनाय जादों। दाथ' जोंहा गोदान एप्लाइ जाथ'वाखै आरो बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि जोंहा खामानिया एसे उनावसो जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइआनो जा, जायफोर नोंथांमोना फैसा मोनाखै 9,000 फैसाखौ, दा नोंथांमोना बेखौ एसे उनावनो मोनलांबाय थानो हागोन। आरो आं दायो एसे नुनोबो मोनदों आरो खोनानोबो मोनदों, जेनेबा अरुणोदय स्किमनि 9,000 फैसानि चेक होनाय बायदिबो आं खोनानो मोननाय जादों। दा बेफोर नंगौना नङा बेखौ जोङो एसे उनाव मोजाङै मिथिना मोननो हागोन। दा जिखियानो जाया मानो नैबे 9,000 फैसाखौ नोंथांमोना जायफोर मोननो हायाखै, नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। नोंथांमोना चेक मोनोना ना नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोना हरो, दा बेखौ जोङो एसे उनाव मोजाङै मिथिगोन। आङो माने चेक होनायखौबो नुलायलांदों आरो दा बेफोरखौ एसे उनाव कनफार्म जायोबा आं नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरगोन। 9,000 फैसाखौ जायफोर मोनाखै बिथांमोननो माने चेक होनाय बेबायदि आं खोनानो मोननायबो जालायलांदों आरो कनफार्म जाथ'वाखै। एसे उनाव आं नोंथांमोननिसिम कनफार्म खालामना खोन्थाहरगोन। दा बिनिफ्राय गोदान एप्लाइआबो जाथ'वाखै, अरुणोदय 4.0 बेबायदि जोंहा जेबो जाथ'वाखै। नोंथांमोननिसिम एसे उनावसो जोंहा एप्लाइ खालामना जानानै फैगोन। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना नेनानै थानो थाखाय आङो खावलायबाय नोंथांमोनखौ। दा बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखायबो जोंहा एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै। ओरैनोथ' जोंहा दाख्लै बावै फट' साफायनाया जानानै थांबाय 25,000 फैसानि थाखाय, अब्लाबो जोंहा आरोबाव फट' साफायनायाथ' जाबावगोन, गोबां जोंहा भेरिफिकेसन जाबावगोन। दा बिनि उनावसो नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो हागोन। आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावै मोनसे भिडिअ लाबोखांबायमोन जे नोंथांमोननिसिम एप्लाइ खालामनायफ्रा देग्लाय बोसोरावनो जाजोबगोन, नाथायबा 25,000 फैसाखौ नोंथांमोना फैगोन बोसोरावसो मोननो हागोन होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन। दा बेनिखायनो नोंथांमोना फैगोन बोसोरावसो नैबे 25,000 फैसाखौ मोननो हागोन दंफां गायनायनिखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरा। दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना दालि सिनि संख्रि बिनिफ्राय 1 केजि जानाय थावखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन। दा नोंथांमोना बेखौ दानो मोननो हाथ'वा, नोंथांमोना आगष्ट सेप्तेम्बर मासनिफ्राय मोननो हागोन बायदि बाजेटखौ जाखांनायनि उनावसो नोंथांमोना मोनगोन। दा बेनिखायनो नैबे नोंथांमोना सानना लाबानो जाबाय आगष्ट सेप्तेम्बर बे मासफोरनिफ्राय फ्रियावनो मोननो हागोन होननानै। दालि सिनि संख्रि बिनिफ्राय जानाय थावखौ 1 लिटार नोंथांमोना मोननो हागोन। बिनि उनाव एसे उनथाराव चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों आधा केजि सापातबो नोंथांमोननिसिम होगोन। दा जिखियानो जाया मानो बेखौ नोंथांमोना नैबे जुलाइ नङाबा आगष्ट, जायखिजाया आगष्टनिफ्राय नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय। सान्सआ गोबां दङ आगष्ट मासनिफ्राय नोंथांमोना मोनगोना। दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो अरुणोदय स्किमनि जे फैसा मोननो हागासिनो दङ, मासै मास दाथ' होनाया ओरैनोथ' बन्द' जानानै दंथ'यो। दा जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना दाख्लै 9,000 फैसाखौ मोननो हादों अरुणोदय स्किमनि जोहै, दा नोंथांमोना नैबे एलपिजि गेसनि थाखायबो 250 थाखा फैसाखौ मोननांगौ नङा होमबा। नोंथांमोननिसिम रादाय होखादोंमोन, जायनि थाखाय जोंहा फर्मबो होदोंमोन। जोंनि नैबे BTC आवथ' फर्मखौ दा दिनैसिमबो होथ'वाखै, सिगाङाव होखांबाय। जोंनि नैबे BTCनि बाहेरनिया मालाय एप्लाइ खालामनो मोनजोब्बाय एलपिजि गेसनि 250 थाखा फैसानि थाखाय अरुणोदय स्किमनि फैसा मोनग्रा बिथांमोना। दा बिनिखायनो बिथांमोनाबो देग्लाय बोसोरावनोथ' मोननो हागोन। गेस सोबानो बिथांमोना
जेनेबा गेसखौथ' नोंथांमोना मिस कल हरनानै सोरबा बुकिं खालामो सोरबा नोंथांमोना गोबां आदब खायदायै नोंथांमोना बुकिं खालामो दा जिखियानो जाया मानो नोङो एलपिजि गेसनि थाखाय बुकिं खालामोबा जिखियानो जाया कम्पानिनियानो जाया मानो नैबे उजाला स्किमानो जा स्किमनि जे नोंथांमोना माबाखौ गेसखौ मोनदोंबाबो नोंथांमोनाबो मोननो हागोन आरो बेनि अनगायैबो नोंथांमोना जिखियानो जाया कम्पानिनिफ्राय नोंथांमोना गेसखौ लादोंबा नोंथांमोना गेस सोबानो एबा गेसखौ नोङो बुकिं खालामबानो नोङो 250 थाखा फैसाखौ मोननो हागोन अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनग्रा नोंथांमोना दा बेखौबो नोंथांमोना आगष्ट सेप्तेम्बर मासनिफ्राय मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय ओरैनोथ' नोंथांमोना सेन्ट्रेल सरकारनिफ्रायबो 300 थाखा नोंथांमोना साबसिडि मोननाय नङा होमबा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव नोंथाङा गेस बुकिं खालामबानो जायफोर उजाला स्किमनि जे फैसा मोननो हायो माने उजाला स्किमनि जे जायफोर नोंथांमोना गेस मोननानै नोंथांमोना 300 नोंथांमोननियाव फैसाखौ सोना हरो बेंक एकाउन्टआव आरो बेखौबो नोंथांमोना सोरबा मोनाखै जानो हागौ केवाइसि होनांगौ नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम सिगाङाव भिडिअ लाबोखांबायमोन बेनि बागै दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना उजाला स्किमनि जे गेस मोननाय नोंथांमोना साबसिडि हिसाबै 300 थाखा नोंथांमोना फैसाखौ मोनफिननो हायो दाथ' जोंहा 978 ना मा जोंहा दायो गेसनि दामा दा बेनिखायनो नोंथांमोना गेसखौ बेबादिनो 600 बेबादियाव मोननाय जायो आरो 650 बेबादियाव नोंथांमोना मोननाय जायो आरो उनाव जुदि आसाम सरकारा 250 थाखा साबसिडि नोंथांमोननिसिम होबावोबा नोंथांमोना जोबोद खमावनो मोननो हानाय जाहैगोन बेबादिनो 450 नोंथांमोना मोननाय जाहैगोन दा बेनिफ्राय नैबे CMAAA स्किमनि दा बे CMAAA स्किमाबो जोंहा देग्लाय बोसोरनिफ्रायनो एप्लाइ जागोनखौ खौरांखौ मोननाय जादों देग्लाय बोसोरावनो जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय आंबो माने फोथायनाय दं आरो देग्लाय बोसोरनिफ्रायनो जागोन होननानै दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रानो नैबे CMAAA स्किमनि थाखायथ' एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ बिथांमोना एसे सोलायनो हागौ बादि आं मोनदों बैसोनि बेलायावबो बिथांमोना सोलायनो हागौ खोमा जेनेबा बैसोआथ' 28 बोसोरनिफ्रायसो एप्लाइ खालामनो हायो नालाय दा बेखौ बिथांमोना खमायनोबो हागौ 25 26 बेबादिबो खालामनो हागौ नङाबा माखासे माबाखौ गाइडलाइन्सखौ बिथांमोना सोलायना होनो हागौ आरो नैबे 10 लाख मानसिफ्रा मोननो थांगासिनो दं नालाय सासेयाव 5 लाख करै दा बिनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ बिथांमोना एसे सोलायना होनो हागौ बादि दा सोलायना सोलाया बेखौ जों एसे उनावनो मिथिना मोननो हासिगोन नाथायबा आंनि बादिबा सोलायगोनखौ आं मोनदों दा बिनिफ्राय नैबे जोंहा रेशन कार्डनिबो जोंहा दायो इक्वाइसि जायफोर नोंथांमोना खालामना लायाखै नोंथांमोना निस्सय गोबानो ओरैनोथ' खालामना लाजोब्बाय जानो हागौ नाथायबा सरकारा दायो बेखौ मेल मिटिं खालामनायखौ आं नुनो मोननाय जादों जेनेबा केवाइसि होयो नोंथांमोनखौ माने जाहाथे एलिजिबोल मानसिफ्रा मोनबाय थानो हायो बिनि थाखाय केवाइसिखौ लानाय जादों नालाय नैबे रेशन कार्डनि जे जा नोंथांमोना माइरंखौ फ्रियाव मोननाय दाथ' दालि सिनि संख्रिबो नोंथांमोना मोननो हाबाय 1 केजि करै दा बेखौ जाहाथे गासिबो एलिजिबोल मानसिफ्रा मोननाय जायफोर मोनथावना मानसिफोर बिथांमोनाल' मोननो हायो बिनि थाखाय माने सरकारा केवाइसिखौ गोख्रैनो कमप्लिट खालामनो थाखाय मिटिं बायदिसिना आं लानायखौ एसे खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना रेशन कार्डखौ केवाइसि होनानै लायाखै निस्सय नोंथांमोनाबो केवाइसि होनानै गोख्रैनो लागोनखौ आं आसा खालामनाय थाबाय दा बेनिफ्राय जब कार्डनियाबो जोंहा केवाइसि होनाय जादोंमोन सिगाङाव दा नोंथांमोना जब कार्डनि केवाइसिखौबो निस्सय नोंथांमोना होनानै लाबाय जानांगौ आरो जोंहा बे केवाइसि होनायाथ' एसे उनावनो जाबागोन आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरगोन दा बेनिफ्राय नैबे माबानिखौबो आं खोन्थाहरनोसै नोंथांमोननिसिम गोदान एप्लाइ खालामनाय जब कार्ड आरो रेशन कार्डनि दा बे गोदान एप्लाइ खालामनायाबो जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दं चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम खोथा होखादों गोदान एप्लाइ जों लानो थांगासिनो दं होननानै दा बेनिखायनो एसे उनावनो जोंहा जानो थांगासिनो दं बेखौ सानना लाबानो जाबाय आगष्ट सेप्तेम्बरफोराव जोंहा नैबे रेशन कार्ड आरो जब कार्डनि थाखाय गोदान एप्लाइआ जागोन होननानै दा बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना गेसखौ मोननो हायाखै नैबे जेनेबा नोंथांमोना नैबे PM उजाला स्किमनि जे नोंथांमोना गेसखौ फ्रियाव मोनाखैबा नोंथांमोना एलिजिबोलबा नाथाय नोंथांमोना मोनथावनाबा PM उजाला स्किमनि जे फ्रियावनो गेसखौ मोनथावनाबा नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ नोंथांमोना PM उजाला स्किमनि जे जुदि गेसखौ लायोबा नोंथांमोना 300 थाखा साबसिडिथ' मोननो हायो गेस होगासेयाव आरो बिनिफ्राय आसाम सरकारनिफ्रायबो 250 थाखा नोंथांमोना साबसिडि मोननो थांगासिनो दं दा बेनिखायनो जुदि गेसनि दामा 1000 जायोबा दा नोंथांमोना थिंखि मोनसेनि दामा 1000 बा साबसिडिया जाहैबाय सरकारनिया सेन्ट्रेल सरकारनिया 300 जोंनिया 250 550 जाहैबाय अब्ला नोंथांमोना मात्र माबाल' होनांगौ जाहैगोन 450 बेबादिल' होनांगौ जाहैगोन दा बेनिखायनो जोबोद खमावनो नोंथांमोना गेसखौ मोननो थांगासिनो बेनिखायनो नैबे PM उजाला स्किमखौ नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय एसे उनाव जोंहा साख्रिफोरनिबो आपडेट ओंखारना फैनो थांगासिनो गिबियावनो नोंथांमोना आसामनि बाजेटखौ जानो होग्रोदो जुलाइ बे मासाव जागोनखौ खोनानो मोननाय जादों दा बे बाजेटआव बिथांमोना गोबां बाजेटआव दिसंखौ लागोन गोबां स्किमफोरनि थाखाय बिथांमोना बाजेटखौ लानांगोन फैसाखौ ओरैनोथ' नोंथांमोननिसिम हरनो हाया बाजेटखौ लायालासिनो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बाजेटनि उनाव गोबां स्किमफोरनि मुलाम्फा मोननो थांगासिनो दङ
अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' मोननो हायाखै दायो सोआखै दा बेफोरखौबो नोंथांमोना मोनलांबाय थासिगोन आरो 3000आनो जा 1250 थाखायानो जा नोंथांमोना बेखौ जुलाइनि उनावसो जोङो मोजाङै मिथिना मोननो हासिगोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आं नोंथांमोननिसिम सप्तासे बारबायानोमोन खोमा सप्तानि जेबो स्किमफोरनि आपडेट लाबोया दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दिनै लाना फैनाय जाबाय सप्तानि माखासे स्किमफोरनि आपडेट ओरैनोथ' जेबो अफिसियेलि गोनांथार बेबादिथ' आपडेट ओंखारना फैयाखै अब्लाबो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आरो बेनिफ्राय नैबेखौ बावबायसो आंनिया सरकारि न'नि थाखाय जोंहा गोबां भेरिफिकेसना जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बेथ' जोंहा जाबायानो थागोन देग्लाय बोसोराव जायफोर नोंथांमोना बे भेरिफिकेसनाव एलिजिबिलिटि क्राइटेरिया होनानै गनायथि मोननो हायो अब्लासो नोंथांमोना सरकारि न'नि बेनिफिसियारि लिस्टआव फैनो हागोन दा जेखियानो जाया मानो फैगोन बोसोराव गोबाङानो नोंथांमोना सरकारि न'नि बेनिफिसियारि लिस्टआव फैनो थांगासिनो दं जायनि थाखाय देग्लाय बोसोरनिफ्रायनो जोंहा दायो अफिसियेलि भेरिफिकेसन खामानिया सोलिगासिनो दङ बिथांमोना स्क्रुटिनि खालामगासिनो दङ नोंथांमोननि बे एप्लाइ खालामनायखौ जायफोर मोनथावना नोंथांमोना मोनजोबनो हागोन एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नोंथांमोना फुलफिल खालामोबा दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आरो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं नोंथांमोननिसिम खावलायदों जोबनायाव गासिबो नोंथांमोना इन्स्टाग्रामावनो जा फेसबुकआवनो जा आंखौ फल' खालामबानो जाबाय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा डाइरेक्ट नोंथांमोना आंनिसिम सोंहरनो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों